खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउज खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थौदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बिटिसिआव बिपिएफआ हारसिं सोरखार दासिगोन आसाम सीएमआ जरहाटाव जुबिन गार्गनि 13 सान फालिनायनि थाखाय थियारि जानायखौ नायफामबाय जुबिन गार्गनि हेफाजाबगिरिया 1 कौटि रां खाथायनायखौ हरफिनगोन नलबारियाव ट्रास्टआ फोसावबाय सेबाया एसएसएनसि 2026 रेजिस्ट्रेशननि जोबथा समखौ बारायना होबाय हाग्रामा महिलारिया देबरगावआव देरहाबाय नाथाय चिरांदुवाराव जेननांबाय इन्टारनेट बन्द जानायनि नंखाय खौरां सोर गोसारहोदों आसाम पुलिसआ नायबिजिरगोन गोदान पानबाजार रड अभारब्रिजखौ 27 सेप्तेम्बराव बेखेवगोन 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ 70 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जिनाहारि खालामनो नाजादों दानिया फैदो आबुं रादाबाव गिबि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बिटिसिआव बिपिएफआ हारसिं सोरखार दासिगोन बर' भुमिद आखु हाग्रामा बियो मानो एसेबां मुंदांखा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफआ फिन खेबसेबाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि सोरखार दानो थाखाय साखाफारा बे दोलोआ आबुङै मेजरिटि लाना 28 मासियाव देरहानो हादों बिटिसिआव मोन 40 मासि दं जेराव मोनसे दोलोआ गौथुम दाफुंनो थाखाय मोन 21 मासि गोनां जायो बेनिनो बिपिएफ दोलोआ मोन 28 मासि देरहानो हादों 2021 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ मोन 17 गोदानै दाजानाय इउपिपिएलआ मोन 12 मासि आरो बिजेपि दोलोआ मोन 9 मासि मोननो हादोंमोन प्रमद बर'आ इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि मददजों गाहाय मावफुंगिरि जादोंमोन हाग्रामाखौ सिगां लिंहरनांगौमोनब्लाबो बिटिसि गोरोबथाया बड'लेण्डआव गोजोन आरो जौगाखांनायखौ बांहोनायनि थांखिजों मोनसे मख'जाथाव माइन खुन्थिया जानानै फैदों नाथाय थांनाय 5 बोसोराव बे गोरोबथाया मावफुंनाया खम जानानै दं जायनि जाहोनाव इउपिपिएलनि दैदेननायनि सायाव सुबुंफोरनि गोजोननाय गैयैया बांबोगासिनो दं बे समाव हाग्रामा गावखुंथाय आरो जायगानि बिबानगिरिफोरखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव गावनि अनसायजानायखौ बांहोनायाव गोसो होदोंमोन बे राहाया बिपिएफखौ बिथांनि आरो प्रमद बर'नि समाव जाख्ल'नायनि अजद होसेयावबो रायजो राजाफोरनि फोथायनायखौ लाबोफिननो खाबु होदों बिटिसि बिसायख'थिनि फिथाइया आसामनि गुवार राजखान्थियारि थासारिखौ गोहोम खोख्लैनो हागौ जायनि जाहोनाव गुबुन गावखुंथायारि गौथुमफोराबो गोहोम गोग्लैगोन बिपिएफनि देरहानाया हाग्रामानि राजखान्थियारि गोहोमखौ दिन्थियोब्लाबो बिजेपिजों बिथांनि इयुननि सोमोन्दोआ रोखा नङा मानोना बिथाङा रोखायै मुंख'दों दि बिथाङा खालि सोलोआरि मुलाम्फा होग्राफोरजोंल' बाहागो लागोन बिपिएफआ सिगांग्रो आरो इउपिपिएलआ उन गोग्लैनायजों लोगोसे 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया बड'लेण्डनि राजखान्थियाव गोहोनि सोलायनाय थासारिखौ दिन्थिदों बे आयदानि सायाव दायो बेलासिनि खौराङाव लाबोबावनाय जागोन नैथि खौराङाव दङ आसाम सीएमआ जरहाटाव जुबिन गार्गनि 13 सान फालिनायनि थाखाय थियारि जानायखौ नायफामबाय आसामा मैया जरहाटाव रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गनि 13थि साननि गोसोखांथि फालिनायनि लाहार फाहारनि सायाव सावरायनो थाखाय भिडिअ कनफारेन्सनि हाबाफारि लायो बे मेलाव जरहाटनि डिपुटि कमिशनार जरहाटनि एमएलए हितेश गोस्वामी मरियानि एमएलए रुपज्योति कुर्मी आरो गुबुन गुबुन लोब्बा थानाय हान्जाफोरा बाहागो लादों हादोरसा सरकारा जुबिननि बिसि गरिमा गार्गजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनो सान्दों आरो बिथांनि हांगारखौ फालिनायनि थाखाय जरहाटाव दैथायहरगोन बेनि अनगायैबो बिथांनि उनमोनथायखौ मान बावनो थाखाय जरहाटाव मोनसे अरायथा गोसोखां खाम्फा समाधि बानायनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों 13थि साननि हाबाफारिखौ जरहाटाव खुंनो आरो गोसोखांथि खाम्फा लुनो थाखाय सरकारनि सायख'नाया सुबुंफोरनि साननाय आरो नखरनि लुबैनाय मोन्नैखौबो दिन्थियो थामथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि हेफाजाबगिरिया 1 कौटि रां खाथायनायखौ हरफिनगोन नलबारियाव ट्रास्टआ फोसावबाय रुंसारि देंखोनि गेदेमा जुबिन गार्गनि आंगो लोगो बंकिम रय मेधिया जुबिन बिथाङा गावनि प्रजेक्टफोराव रां खाथायनाय 1 कौटि रांनिबो बांसिन रांखौ हरफिननो खोथा होदों मेधिया जुबिननि आरिमुआरि उनमोनथायखौ मान होनो आरो संरैखा खालामनो थाखाय नलबारियाव मोनसे ट्रास्ट गायसननो बिथांखि लादों होननाबो फोरमायदों
खौरां बिजोंजों रायज्लायनानै मेडिया जुबिनजों गावनि गोथौ सोमोन्दोखौ फोरमायदों दि जुबिन गार्गआ सासे फालांगियारि बाहागोगिरिल' नङामोन, नाथाय सासे जोबोर आंगो लोगोबोमोन। बियो न्याय मोनथारनांगोन। आं बिथांजों प्रोफेशनेल आरो गावारि महरै सोमोन्दो दंमोन। मेडिया सोंखारिदों दि सिंगापुराव जुबिननि जोबथा दावबायनायखौ माबोरै सामलायनाय जादोंमोन, गुबैयै बिथांखौ लैथोआव लांनो सायख'नाय, बेनि बिथांजों थांफानाय गासै हानजाजों खालामजानाय मोनसे गोब्राब गोरोन्थि होनना बुङो। बिथाङा बुङो दि जुबिन बिथाङा गावनि फालांगियाव 1 कौटि रांनिबो बांसिन रां बाहायदोंमोन आरो बिथाङा बे रांनि माखासे बाहागोखौ जुबिननि बिसि गरिमानो होखाबाय होनना रोखा खालामो। नलबारिनि सायाव गायसनजानाय फोथायनाया जुबिननि सोरजिलु बिहोमाफोरखौ रैखाथि होनाय आरो बांहोनायनि थांखि दं। मेडिया फोरमायो दि बे ट्रास्टआ जायगानि हारिजों सोमोन्दो लाखिगोन नाथाय जायखिजाया राजखान्थि दोलो एबा आफादखौ एरख'गोन। जुबिननि अनसायगिरिफोर आरो मददगिरिफोरा बे फोसावनायखौ बरायदों। ब्रैथि खौराङाव दङ सेबाया एसएसएलसि 2026 रेजिस्ट्रेशननि जोबथा समखौ 21 अक्ट'बरसिम बांहोदों। दि बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन आसाम सेबाया फैबाय थानाय दुर्गा फुजानि बन्द'खौ नोजोर होनानै गोजौ फरायसालि लिभिं सार्टिफिकेट एसएसएलसि आनजाद 2026 नि रेजिस्ट्रेशननि थाखाय मुं थिसननायनि जोबथा समखौ 21 अक्ट'बर 2025 सिम बांहोदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। मुं थिसननायनि थाखाय जोबथा रां होनाया 24 अक्ट'बर 2025 नि गेजेराव फोजोबनो नांगोन। फरायसाफोरा मोनसे नंगुबै बेंक एकाउन्ट थानांगोन आरो फरायसालिफोरा बेफोर फोरमायथिफोरखौ सेबानि मावख'आरि पर्टेलाव आपल'ड खालामनांगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रेजिस्टार खालामनो थाखाय फरायसाफोरा seba.online.org आव थांनांगोन, गावनि क्रेडेन्शियेलजों लग इन खालामनांगोन आरो फर्मखौ आबुं खालामनांगोन। बाथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया देबरगावआव देरहाबाय नाथाय चिरांदुवाराव जेननांबाय। बिटिसि बिसायख'थिया बिटिसिनि थाखाय मोनसे गोनांथार जाथाय, जेराव भारतीय जनता पार्टी, बिजेपि, इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल आरो बडोलेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ बायदि गाहाय राजखान्थि दोलोफोरा गोहोनि थाखाय जुजिगासिनो दं। बेनि फिथाइया ओनसोलनि इयुननि खुंथायखौ महर होगोन। बारग' बिटिसि दैदेनगिरि आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया देबरगाव बिटिसि बियाबाव देरहासारनानै दोलोनि रेकर्डखौ मख'जाथावै बांहोदों। नाथाय बे देरहानाया जेननायजों सुग्लायदों। महिलारिखौ चिरांदुवार बियाबाव बिथांनि बारग' आंगो लोगो आरो बारग' बिपिएफ लेङाइ आफादगिरि काब्बा बरगयारिया फेजेनदों, जाय इउपिपिएलनि टिकेटआव बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बे बिसायख'थिनि जइन्ट किलार महरै बिथांखौ फालिगासिनो दं होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ इन्टारनेट बन्द जानायनि नंखाय खौरां सोर गोसारहोदों? आसाम पुलिसआ नायबिजिरगोन। जुबिननि थैनायनि उनाव रायजोनाङैनो सोमावसारनाया जागायदों। बृहस्पतिबारखालि जुबिननि मेनेजार सिद्धार्थ शर्मानि न'नि मोखाङाव धर्ना होनाय जाथाया दुंहाव थासारिसिम सोलायदों। पुलिस आरो सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजिनि जाहोनाव जखम जादोंमोन, जायनि जाहोनाव उननि समाव दुंहाव थासारिया आरोबाव गोख्रों जादों। फारसेथिं हादोरसानि गुबुन गुबुन बाहागोआवबो हेंथा सोमावसारनाय जागायदों। पुलिस, खुंथाय आरो सोरखारनि हेंथायै रागा जोंनाया बांबोगासिनो दं। बेबादि थासारियाव हादोरसायाव इन्टारनेट बन्द खालामनायनि नंखाय खौरां गोसारदों। बे बाथ्राखौ लानानै अफिसियेल फेसबुक पेजआव लिरदों, मोनसे गाज्रि ग्रुपआ नंखाय खौरां गोसारहोदों दि आसामाव इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनाय जागोन। अन्नानै बेफोरबायदि बानसावनायखौ फोथायनो एबा शेयार दाखालाम। नंखाय खौरां फोसावग्राफोरनि हेंथायै राहा लानाय जागोन। बानसावनायफोरनिफ्राय सांग्रां जा होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ गोदान पानबाजार रड अभारब्रिजखौ 27 सेप्तेम्बराव बेखेवगोन। दिनै 27 सेप्तेम्बर, गुवाहाटीआव गोदान पानबाजार रड अभारब्रिज (ROB) बेखेवनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव सा-सानजा सिमायारि रेलवे (NFR) आरो हादोरसा सोरखारनि मावख'गिरिफोरजों लोगोसे आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया नुजाथिगोन। गोदान दालांनि गेजेरजों पानबाजार आरो पल्टन बाजारनि सुबुं थुबुर ओनसोलफोराव थांलाय फैलाय होंगो दोंगोखौ खमायगोन होनना मिजिंथिनाय जादों। गोदान दालांआ थांलाय फैलायखौ गोख्रै खालामगोन आरो गोरलै खालामगोन, गुबैयै फैबाय थानाय दुर्गा फुजानि समाव जेब्ला ट्रेफिक गोबां जायो।
पानबाजार अभारब्रिजआ गुवाहाटीनि इनफ्रास्ट्राक्चाराव मोनसे मख'जाथाव जौगाखांनायखौ दिन्थियो, जायखौ थागिरिफोर आरो दावबायारिफोर मोन्नैनिबो सानफ्रोमबोनि मोनदांथिखौ बांहोनो थाखाय महर होनाय जादों। 8थि खौरांआव दङ बकाघाटआव सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ 70 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जिनाहारि खालामनो नाजादों। आसामनि बकाघाटनि कालाकुवा गामिनि सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ 70 बोसोर बैसोनि दिलीप रय मुंनि सुबुङा गाग्लोबदों। हिन्जावसाया गामियाव हारसिं थानायनि उनाव जाथायनि सोमोन्दै नखरनि सुबुंनो मिथिहोयो, जेब्ला दायनिगिरिया बिखौ गावनि न'आव लांनो नाजायो आरो बिनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनो नाजायो। नखरनि सुबुंफोरा थाबैनो पुलिसनो खौरां हरो आरो बकाघाट पुलिस थानायाव गुदि फोरमायथि रिपर्ट (FIR) थिसनो। बेनि उनाव दिलीप रयखौ हमनानै सोंथि खालामनो थाखाय स्टेशनाव लाबोनाय जादोंमोन। बे जाथायनि उनाव जायगानि थागिबिफोरा गिखांनाय मोन्दों आरो सांग्रां जानानै दं। सुबुं माहारिया सांग्रां जानानै दं। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ आवगायलांनायाव थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं। नखर आरो सुबुं समाजआ बिबानगिरिफोरखौ ओनसोलनि गथ'साफोरखौ रैखाथि होनो आरो बेफोरबादि जाथाया जाफिन्नायनिफ्राय होबथानो थाखाय गोख्रों आयेनारि राहा लानो खावलायदों।